ओरैबायदि रागा जोंबाय दे खिन्थु आंखौ एदावनानै दालाखा होनखादां एदावनानै दालाखा खानाय सानाय खुगा सुगा बोख्लाबजोबगोन आं मिन्थिखाहो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा बाजैया जि बाथ्रा बुंदों जोबोद राइटखौनो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आजिखालिनि जुगाव मा बुंबावगोन बाजै ओरैबायदि ओंखारदों मानसिया गाज्रि खामानि मावबाबो मुगैजानाय मोजां खामानि मावबाबोथ' नुखाया मोजां खामानि मावनायखौथ' मेगन देरनायसो मानसिया मा खालामना जागोन अब्ला मा खालामनांगौ मानसिया थैना थांनायनि राहा जेबोआनो गैया होननाय मोनसेया जाहैबाय ना ओरैबायदि सोरबा गाज्रि खामानि मावनायखौ हमनो रोङाखै बैफोरबायदि मोजां खामानि मावबाय थानायखौसो सुथुरफोरा बांबोगासिनो मानि थाखाय बर'जों बर' मावना जानायावलाय मानो मेगन देरनाय आथिं दोङो आखाइ दोङो नोंबो मावनानै जा गाना गुजाथ' नङा नोंबो मावनानै जा गुबुनखौ मेगन देरनानै नोङो टाइमखौ बारहोनाङा मावनानै जा गासिबो मावनानै जा बेयाव हिंसा हिंसि मालाबाबो थालायनाङा नंगौ थिग बेफोरबायदिनो बाजैया राग जोंनानै सासे मानसिखौ राहरदों नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायदो जोबजासे नायनासो कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअआ मोननै जागोन आपडेटआ ओमफ्राय गासैजोंबो सिनायजानाय जहन गार्जिना आपडेटआ बेनो जाहैबाय मोनसे बिथाङा पस्ट खालामना होदोंमोन दा आरो सिरि मोनफिनबाय बिथां जहन गार्जिया मानो होनबा साननैसो सिगां ओरैबायदि भाइराल सोलिगासिनोमोन गाज्रि आखुनि आरोना बर' सिख्लाफोरा माने बर' हारिनि मानखौनो लाखिबायदि गाज्रि रिल्स बानायग्रा खालामदोंमोन दा बिखौ हमथादोंमोन जहन गार्जि ब्रादारा थिगानो दोङो दा जहन गार्जि ब्रादारा साननैसो मेगन मिसिंना थानायावनो माने ओरैबायदि साननैसो जों नुफिनदों बर' सिख्लाफोरखौ फैला फैसिखौ जों नुफिनदों आरोना दा बिखौ होबथानो थाखाय जहन गार्जि ब्रादारासो हागोन नै पस्ट होफिननायखौ नोंथांमोना नायनानै ला बिथाङा सिरि मोनफिनबाय दा जायफोरा बेफोरबायदि गाज्रि रिल्स बानायगासिनो स्टप खालामना दोनब्लानो जाबाय न एक्सुवेलि मा सानमारो गाज्रि रिल्स बानायनाय मोजां रिल्स बानायनाय माने हेंथा थालायसै माथो मोजां रिल्स बानायनायखौबो ओरैबायदि आं गाज्रि कमेन्ट लिरनाय नुयो जों बुंनोसो हाया गुबुननि कमेन्टआव जों हाबदेरबा बोरैबा जायो नालाय बेनिखायनो जों बुंनो हाया आरोना ओरैबायदि गाज्रि लिरो सिखावथ' खावनानै जायाखैना मोजां रिल्स बानायनायाव बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट खालामनाङा गाज्रि रिल्स बानायनायाव नांगौ नों कमेन्टखौ गाज्रि लिरनो हागोन नाथाय मोजां रिल्स बानायनायाव गाज्रि कमेन्ट लिरनो हाया बेफोरनो दे नोंथांमोना नैबे सिस्टारा मा बाथ्रा बुंखो जोङो आं बिनि रिल्सखौबो नायो नंगौ बियो रिल्सखौ मोजां बानायो दे बे सिस्टारा मोजां बानायदोंमोन रिल्स दा बेखौ गाज्रि बुंदों आरो ना सोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला फार्स्टआवनो बे सिस्टारा बाजैया मा बुंखो ना गिबियावनो बयनिसिमबो भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फैदो जों नायग्रोनोसै आं ओरैबायदि रागा जोंबाय दे ओरैबायदि रागा जोंबाय आङो खिन्थु आंखौ एदावनानै दालाखा होनखादां एदावनानै दालाखा खानाय सानाय खुगा सुगा बोख्लाबजोबगोन आं मिन्थिखाहो बारे आं बेबायदि बुंजाया आंनि फेसबुकाव रिल्स बानायनायखौ नोंहा मानो मेगन साबाय थादों ना फेसबुकआ नोंसानो मा नोंफानि नामा नोंनि नामा आंनि फेसबुकाव रिल्स बानायनायखौ हिंसा खालामबाय थानो बाथ्रा बुंहरनो फेसबुकाव रिल्स बानाय न'आवलाय मा मावो होनलायदों दा आंखौ मेसेजाव नायफै आंनि न'आव आं मा खामानि मावो माब्रै आं रिल्स बानायो जों माबायदि अनलायनानै खामानि मावनानै जानानै दङ नों बायदि फुङाव बोथिसे ओंखाम संनानै सारोन बायदि मालायनि न' गिदिंनानै बाथ्रा सावरायग्रा आं नङा खोथाखौ सानै हयै बुं मिन्थिखा नों सारोन बायदिबा आं सारोन बायदि नङा फेसबुकाव आङो थाइसे थाइनै थाखा मोननायखायसो आङो फेसबुकाव भिडिअ बानायो थाइसे थाइनै थाखा मोनाबा फेसबुकाव रिल्स ओरैनो बानायगोन नामा आं गावनि सेहेराखौ दिन्थिनो थाखाय आङो फेसबुकाव रिल्स बानाया थाइसे थाखा थाइनै मोननायनि थाखायसो आङो फेसबुकाव रिल्स बानायो न'आव आङो खामानि मावालासिनो ओरैनो थाया मिन्थिबाय खामानि मावखांनानै आङो दसेबाबो आङो देलायनानै रिल्स बानायो रिल्स बानायखाङोबा ग्रोब आङो खामानियाव मुखुब जाफिनो बेबायदि आङो खामानि मावाब्ला फेसबुकाव रिल्स बानाय थायोब्ला आं संसारखौ बोरै जादों आं संसारखौ बोरै सोलिदों आं आंनि फिसाखौ आं बोरै जोथोन लादों बिमा जानानै सान
आंनि न'नि मानसिफोरानो आंनि फेसबुकाव रिल्स बानायनायाव बयबो सापर्ट दं आंनि फिसायानो आंनि बिहाव बिखुनजोआनो आंनि बिबाजै आंनि बेवाइ बिजावजालि बा आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बा आंनि फंबाय बिनानावानो आंखौ गासिबो सापर्ट दं नोंलाय मालायसो नोंथ' मालाया बेबायदि बुंनो मोन्थाय गैया नोंबो बानाय रोङोबा नोंबो नोंनि रोंगौथिखौ बानायनानै फेसबुकाव फैसा खामाय नोंखौबो सापर्ट खालामगोन गोबोरखिनि एम्फौ साला गोबोरखियाव खिग्रमा उरखोन्दा उरग्रा साला मालायखौ बेबायदि हिंसा खालामनो नाङा जों हाबा जानायबा जों फेसबुकाव रिल्स बानायनो मोना नामा माबा मोनसे रायलायोबानो फेसबुकाव रिल्स बानाय जेबो खामानि मावा दांमाया दांनानै आंखौ मेसेजाव दालिहर खोनादों आं खननै खोन्थाम गुबुननि खोमानिफ्रायबो आरो दिनै नोंनि खुगानिफ्रायबो आङो मेसेजाव लिरहरनाय मोनबाय सासे गामिनि मानसि जानानै लोगो जानानै बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा मिथिबाय एसेबां अयनाय एसेबां नेग्लेक्ट जानाय गावजों गावसो सापर्ट खालामलायनांगौ नोंबो बानायोबा नोंखौबो सापर्ट खालामगोन आं बयबो सापर्ट खालामलायनांगौ बेबायदि गोसोआव एसे लेथ्रा साननाय लानो नाङा नोंबो बिमा जाबाय आंबो बिमा जाबाय गेदेरा उन्दैफोरखौ फोरोंनांगौसो मिथिबाय बेबायदि रायखुमानायजों नङा फेसबुकाव रिल्स बानायग्रा होननानै जों गाज्रि आखुनि जादों नामा नुदों नामा आंखौ गाज्रि आखु जानाय आरो आंनि फेसबुकनि रिल्सआव नाय मोनफा मोनफा बोखानानै आं गाज्रि रिल्स हगारदों नामा नायहै थां नायहै आंनियाव मोनफा मोनफा बेबायदि जानला मोनला रायलायनानै आंनि वाट्सएपआव जानला मोनला रागाजों होनाङा मिथिबाय संसार जानाय मानसि गोबां टेनसन थायो खर'आव आरो बाहेरानि बाथ्रा खोनाबावोब्ला बाहेरानि मानसिफोरजों बायदिसिना बुंजाबावोबा खर'आ अर जोंब्लावो रावबो थानो हाया नेक्स्ट टाइम बेबायदि बुंबावोबा होनखादां बेबायदि बुंबावोबा खानाय सानाय बुखुजोबगोन खादां थैनोखौ गिया आंबो बेथि बुंनानै दालाखा मालायनि संसारखौ गुबुना नुवा नोंनि संसारखौ आं नुवा आंनि संसारखौ नों नुवा मिथिबाय गुबुनखौ ओरैनो थानाय बायदि नुयो न'आव फैनानै नायफै आंखौ बेबायदि मेगन साहरबाय थानाङा आंखौ बेबायदि बाथ्रा बुंहरबाय थानाङा हाबा जाबाय फेसबुकाव रिल्स बानायनो मोना नामा हाबा जानाय फलोवार्सफोर एबार रिल्स बानायग्रा हिन्जावफोरखौ सोरबा बायदि मानसिया दुखु होयोबा जमा जमा लोगो नांनानै खानायाव हमनांगौ बिदि मानसिखौ हामबायसै दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेखिनिसै दा बाजैया मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायदोंब्ला बुजि मोनखाबाय आंथ' बेयाव बुंदेरनो जेबो खोथा गैखाला ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बे बाजैखौ सोरबा सिनायबा कमेन्ट खालाम बुंहर रिल्सआव दा नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायनोसै आरोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामना गावनि जायगाखौ खोन्थाहरबानो जाबाय दाख्लैनिफ्राय आङो डिस्ट्रिक्ट नोंथांमोननि सोंबाय थादोंमोन गोबां मानसिया कमेन्टखौ हरदों जोबोद थेंक इउ सो माच नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टखौ खोन्थानायनि थाखाय खाथि खालानि मानसिबो नायगासिनो आंनि भिडिअखौ आङो नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ खोन्थानायखायसो दासो बुजि मोनबाय क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा गोबां मानसि नायदों मुसलपुर मबा मबि तामुलपुर गोबां नायनाय आंनो खोन्थाहरदों आरोना रौता उदालगुरि गोबां नायदों आरोना थेंक इउ सो माच नोंथांमोना सापर्ट खालामनायनि थाखाय बिदि भिडिअखौ नायनायनि थाखाय दा भिडिअखौ बोरै मोनखो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो दिनैनि आपडेटआ बेनो आरोना जेबो माबा गोनां नलेज गोनांथ' आपडेट नङा दिनैना जास्ट सोरनि थाखाय मा बाथ्रा बुंनांगौ बेखौनो आं लानानै फैनाय जाबाय आरोना दा बेनोसै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय अखा हागासिनो लोगोफोर मा जागोन अखासो हाबावगोनसो ना माखो बारबो बारदों अखा नोंसोरनिथिं अखा नायाखै कमेन्ट खालामना बुंहर दा अखानिनो बोथोर खादोना गायनाय फुनाय अखानिनो बोथोरखा गासैथिंबो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट हागासिनो दा हागासिनो थागोन मानो होनबा समनि लोगोसे माबाया बोथोराव जाफाखायो नालाय बेनोसै दे बाय